हेल' लोगोफोर दसे सम लानानै फैलायबाय मानसिफोरखौ इल बि होनाय नुयैलाय आं लाबोलायबाय लोगोफोर सोर सोर दङ लाइनाव फैदो आरोना। सोर सोर दङ फैदो लोगोफोर प्लिज काम नाउ। मानोबा हटस्पट जायाखै बेयो। आदसा दाथायाल' नङाबालाय बहा जानो नङा होमबा। डाटा वारनिं मा वारनिं जानो डाटायालाय। आनकाश ब्लग हेल' दिङा हाय हेल' वेलकाम थेंक इउ माइ एल बि स्क्रिम आने के लिए बहुत बहुत शुक्रिया है कि खबर खबर ভালো আছে আনকান আনকানাস ভালো আছে खबर गुड इवनिंग कैसे हो अनकनास ब्लॉग कैसे हो बरिया बरिया थेंक इउ बरिया थेंक इउ बाजै रमास आंनि एलबिसिम सफैनो हादों जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय नैबे गोजोन बेलासि सुदेम समावहाय आंखौ हेफाजाब खालामफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय बाजै रमासनिसिम लाइक डन थेंक इउ बाजै थेंक इउ स' माच आंनि एलबिसिम नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय आनकानास गुड इभिनिं आदसा थेंक इउ गुड इभिनिं आनकानास गुड इभिनिं बाजै रमास थेंक इउ अन एम कहाँ पे हो मैं मुंबई से है मुंबई महाराष्ट्र अभी रास्ता से थोड़ा घूमने के लिए आ गया बाजै रमास ऑन अंदर नहीं हुआ अभी अंदर नहीं हुआ थोड़ा आधा घंटा बाकी है अभी अंदर होने वाला ओ अच्छा है हाँ थैंक यू अच्छा है ना मेरा भी अच्छा है मेरा भी थोड़ा अच्छा है बाजै रमास ऑन कौन कौन है प्लीज कमेंट गाइस बाजै रमासआ हगाराखै दाबो हेलो रोमा अनकनास बोला है हेलो रोमा बाजै रोमा अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आं हिन्दी रायज्लायनो रोङालै बाजै रमास बिराद प्रब्लेम हिन्दी रायज्लायनो रोङा आरोना दाबो बाजै रमास हाय आनकानास
रोमांस बोलाया ही हाय बोलाया था। हाय बोलाया है। बोल दिया हाय बोल दिया। कमेंट करो। और कौन है? बारा मानसिफ्रा एलबि होआखै आरोना दिनैहाय सानै होगासिनो दं आरोना आंजों साथाम जाबाय नामा साब्रै साबासो होदों आरोना। केमेरा क्वालिटिया मोजां नंला आंना बारा। अच्छा ब्लू चाहिए ना आपको अनकनास अभी ब्लू डाल दिया ब्लू। थैंक यू हो गया ब्लू। बाजी रमासनोबो ब्लू होनोसै आं। ब्लू हो गया। ज्वाइन नहीं होगा तो ज्वाइन हो जाओ सब लोग। रोमा में आपको सब डेंजर रही हूँ। अच्छा सब किया था ना बाजी रमास। नुखालायो नङा होमबा ना जयेन खालामसिनबाय आरोना आनखोनासा। मार्टिन फंबाय सना सफैनो हादों। 2000 हरलै दिङा भाय। लांफै फैबासो हरनो हागोन आरो ना गोजानाव थानानै हरनो हानाय नङा। लांफैदो आरोना। खोमसि नुबाय आरो ना। मार्टिन फंबाया लांफैनो हागोन 2000 हरलाय भाय होनदों आरोना ओमफ्राय बाज मासखौ बुंदों आरोना आनकानास ब्लक रमा दि मे जा राहाय हु आतसा थेंकिउ। ओमफ्राय 2000 नो जादों आदसा औ नांगौ जादों आरोना। नोंनो नांगौ जादों बे बङाइगावसो खालामगोन बियो हरजानाय नङा। नोंनो बङाइगावसो। बङाइगावसो थांगोन नोङो आं हरा नोंनो। ना बाजै एस एम बड' सफैनो हादों थेंक इउ स' माच आंनि एल बि सिम सफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय बाजै दमासिनिसिम नैबे गोजोन बेलासि सुदेम समावहाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथुमनानैब्लाबो आंनि एलबियाव जयेन जाफैनो हानायनि थाखाय थेंक इउ स' मास बाजैनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। ओमफ्राय आनकारास ब्लक 3 मिनिट वाइस खोरखे वाइट खिजियेगा थेंक इउ आनकानास थेंक इउ। आरो सोर दंबावो प्लिज कमेन्ट मार्टिन फंबाय। बे बान्दा कफि आलुफोरखौहाय बायजाया इउरिया होनायसो आजिखालिना। मोजां नायनानै संनानै जानांगौ आरोना मोजाङै आलु कबिफ्रा इउरिया होनायसो आरोना जानला मानला बायनानै जालाबायनाय नङा आरोना आं बुंहरदों आरोना 12,000नि बायगोन नामा नोंलाय बे बान्दा कफि फान्थावखौ मेसेंनिखौ इउरिया होनानै देरनायसो फंबाय। इउरिया होनायसै आरोना। सोर दङ मारथिन दे ओमफ्राय बाजै एस एमआ मा होनदों आंनि कमेन्टआ मानो फरायाखै हो सना आदसा कमेन्ट फरायदों बाजै फरायगासिनो दंना बाजै रमासआ अन होनदों आरोना फरायदों एस एम बड' बाजैया होनदों ओमफ्राय फरायगोन बाजै सना फरायगासिनो ओमफ्राय होनदों आरोना कमेन्ट ओमफ्राय एम होनदों बाजै रमासआ बाजिना थालांदों नामा हेल' आगै आंनि जिउ होनदों आरोना औ बे थालांदों आरोना दहाय थालांदों बाजैनिया सरि बे थालांदों आं बे माबाखौ मार्किंखौ बुंदोंमोन नालाय थालांदों आरोना ओमफ्राय अनखनास रमा फ्रेन्ड बानायगा क्या होनदों आरोना सिगाङावनो होनदोंमोन आरोना बियो रमा होनदों आरोना सिगाङावनो ब्लु हरखाजोब्बाय बानायनो हाबाय आरो ना ओमफ्राय मार्टिना अन बाजै एस एम बड' अन थेंक इउ स' मास अन थानायनि थाखाय ओमफ्राय बाजै एस एम बड' नों एल बि होआखै सयथायावहाय एल बि होयोमोन ना बाजै नोङो आं नायदोंमोन माथो गैयालै होननानै आं होनो होननानै फैबाय आरोना नों होयैखाय आं नैबिजों नायबाय थादोंमोन आरोना होआखै होननायखाय बाजै एस एम बड' अन ओमफ्राय बाजै रमास अन ओमफ्राय सोर होदोंथाय आं नायदों आरोना बिबारि होदों गामियारि होदों आरोना नैबे गामियारिया होदों आरोना नैबे गामियारि ओइ खनाजों नुनाय नैबे आरोना गोजौना बाजै गामियारि होदों आरोना ओमफ्राय बेना नेट नाङाखै आं थांनानै फैदों
ओमफ्राय मार्टिन आगै होनदों आरोना ओमफ्राय राजिब सफैनो हादों थेंक इउ राजिब बरमन थेंक इउ स' माच माइ एल बि स्ट्रिम आने के लिए बहुत बहुत शुक्रिया है हेल' फ्रेन्ड हेल' हाय हाय हेल' अन राजिब बरमन अन ओमफ्राय होनोसै आगै औ दे होदो बाजै होदो दे 6था बारबाय आरोना ओमफ्राय मार्टिन आब' होनदों आरोना ओमफ्राय राजिब अन सुमित डन हाय होनदों थेंक इउ स' माच लाइक करने के लिए बहुत बहुत शुक्रिया है राजिब बर्मन ओमफ्राय आब' फै गासैनो फैगासिनो आरोना औ दे ओमफ्राय राजिब अन लाइक नहीं कर दिया तो नहीं करने का लाइक करो सब लोग लाइक करके दीजिए मेरे को भी और आगै मार्टिन औ राजिब बर्मन अन लोकेशन कैसे देखता है वो कैसे होता है रे वो कैसे देख रहा है रे लोकेशन अच्छा है क्या लोकेशन मेरा तो ज़्यादा दिखता नहीं वो थोड़ा थोड़ा ठंडी लग रहा है ना इसके लिए अच्छा नहीं लगता है और क्या बोल रहा है उई राजिब बर्मन उई आरो मार्टिन फंबाया मा होनदों मायाव दंलै आदा आं मुम्बाइआव महाराष्ट्रआव दं आरोना फंबाय ओमफ्राय राजिब अन ओमफ्राय राजिब एस एम बड' ब्लॉग हेलो दीदी बोल रहा है अभी वो एलबी डालने वाला वो गया है क्या एस एम बड' गया है क्या एलबी डालने वाला उसका समय हो गया और मार्टिन 12,000खौ हरबानो जाबाय दे हरगोन बे आलु फान्थावखौनो बायहैदो नों बङाइगावआव बायहैदो नोङो बे मेसेंनिखौ इउरिया होनायखौनो जानोसै नोङो होमबालाय मार्टिन फंबाय ओमफ्राय राजिब बोला है राजिब बोला है और रमास बाजे अन ओमफ्राय मार्टिन बोला रे बाजे एसएमएम ब्लू बोला था कर दिया ब्लू हो गया जाओ ज्वाइन करो सब लोग बै बारखोलांबाय ओमफ्राय बोला था थेंक इउ अनकानास ब्लग रमा प्लिज चेक कीजिए अच्छा चेक हो गया क्या अभी चेक किया है उसका बाजे रमास ओमफ्राय मार्टिन बुंबाय ओमफ्राय अन राजिब अन ओमफ्राय 3 मिनिट वाइस करके सब अल कर दिया रमा दीदी आतसा अल करके आया था ना रमास को ओमफ्राय लाजालै बाल होननाया औलै लाजायाथो आरोना लाजायाथोना मार्टिन फंबाय राजिब अन राजिब अन ओमफ्राय सोर दंबावो थाबायगासिनोसैलै आङो दाखालि जिरायनाया जि मोजांमोन जायगाया ओमफ्राय दा जिरायनाया नै बारा मोजां नङा आरोना जायगाफोराहाय कौन कौन है कमेन्ट लाइक करो राजीव बर्मन लाइक करो राजीव बर्मन ऑल है आपका साय आपका साथ ऑल क्या था राजीव बर्मन आपको एस एम बोडो ब्लॉग्स का आपको ऑल किया था इसको भी ऑल करके आ जाओ ज्वाइन हो जाओ सब लोग अनकनास रोमा डी प्लिज खोल दिजे ना होनदों आरोना बाजि रमासो थांगोन ना माखोथाय केजिगा ओमफ्राय मार्टिना हिन्दी रायलायनाया बिदियालै नों आदसा बरियालै होनदों आरोना आंना बारा जायालै आं लाजिना रोङा नालाय ओमफ्राय बाल ब्लेक केजिगा रमादि खोल बेक कीजिएगा रोमा दीजी अच्छा कल कीजिएगा ना ठीक है कीजिएगा उसको अच्छा है ना वो नीचे लिखा था अभी कर दिया था ना करेगा सबको मार्टिन आं रोङालै बारा सोंगासिनोसो ब्र' आदसा आं रोंसिनबावासो मिथिबायना आं जेबो रोङा आरोना हिन्दीखौ दाबो रोङा आं लाजियोसो
बाजि रमासआ बिराद हिन्दी रायलायो बेनावसो सोलोंगासिनो दं आं सिरि सिरि ओमफ्राय कमेन्टखौ बोरै हरनो दे आं रोङा आरोना ओंखायनो कमेन्ट हरबाय थाया आङो बेनाव नायबाबो अन दोननानै गारबायनाय जायो बाजि रमासजों थांबाथाय ओमफ्राय हिन्दी रोङो नालाय लाजिनानै कमेन्टखौ हरनो नागिरा आरो मानसिफ्रा मेरला थायो मार्टिना मेसेजखौ रेसट्रिक खालामखो ना माखो ओमफ्राय माइजार हाहु दिङा जि थेंकिउ बाजै थांनो हासिगोन आरो ना दे थांनो बाजै एल बि होदो आरोना नोंना टाइम जाबायना एल बि होनाय समा जाबाय आरो ना बाजै ओमफ्राय बा आनखानास ब्लक क्या बोलते एस एम डीजी के साथ एरलेडि एलआरडि हु मुझे बैक किया है सान एस एम जी आतसा जयेन खालामबायनो बाजै रमासखौ माबाखौबो बाजै एस एम ए खौबो आनकारास ब्लगआ ओमफ्राय बाजै रमासआ मा होनदों होनदों आरोना मार्टिना मा होनदों आंबो बारा रोङा सोलोंदों औ दे सोलोंनांगौ आरोना आंथ' रोंसिनबावा आं बाजै रमासनाव थाङै थाङै सिरि सिरि खोनासंबाय थायो आरोना जा खरा खरा रायलायो बाजै रमासआ ओरैबायदि रायलायो ना आपको जैन हो जाओ जयेन आपको ब्लू दिया था फटाफट जयेन करके आ जाओ ओरै होनलायथारदो ओमफ्राय आंहा बुजिस्लाबा आरोना आं जा लाजिनाय मोनो ओमफ्राय हिन्दी रायलायनो बाजै रमासआ के मिनिहरो आरोना आं बाजि रोङा आं रोङा दे बाजै सरि दे आं हिन्दी रायलायनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा खेमा खालामनो हागोन आरो ना सोर रमासलै आयु सिनायबावा जयेन जायाखै नामा मार्टिन ब्लु होबाय आरोना बाजै रमासखौ चेक खालामनानै फै कमेन्ट खालामनानै फैयो ना ब्लु होखाबाय सिनाया नामा बाजै रमासखौ बा एफा गिदिर इउटुबारखौनो सिनायलायाना दुखु मोनलायोलां बाजै रमासना इउटुब दंना चेनेल दंना बिराद गिदिर बेना चेनेला मनिटाइस जायाखैलै बेस्रा जा दुखु मोनदों आं अलाव थुनानै फै दे ओमफ्राय सोर रमासलै होनदों नालाय ओमफ्राय अके दिङा भाई जा राहि हु थेंकिउ जाने दो जाओ अभी काम होगा तो जानना पड़ेगा ना क्या करेगा अभी तो रात हो गया ना अनकनास ब्लॉग थेंकिउ जाना पड़ेगा ना जाते कुछ भी नहीं जाओ आप जाओ ओमफ्राय जौगाथों अफिसियेल सफैनो हादों आंनि एलबिसिम जोबोर गोजोननाय थाबाय थेंकिउ स' माच नोंनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय हाय होनदों आरोना ओमफ्राय अनखानास मैं भी आपके साथ ऑल है विश्वास नहीं किया तो मेरी ब्लॉग्स के एलबी अभी डाल देगा उसका एलबी से आ जाने बोला था आपको बुलाया है लेकिन अभी 6 बजे को एलबी डालता है लेकिन थोड़ा टाइम लेट हो गया समय लेट हो गया अभी इधर जाएगा तो मालूम पड़ेगा जाओ सब लोग को ज्वाइन हेल्प करना पड़ेगा अभी तो क्या करेगा हेल्प ज्वाइन होना पड़ेगा सब लोग मार्टिन फंबाया मा होनो जै फिसाया मा होनदों जों फिसायालाय मैया मा होनदों मैया सिनायब्रा औ बेनोथ' जादों आरोना औ माया सिनायनोब्रा जों फिसायालाय नङा होमबा थेंकिउ स' माच आंनि एलबिसिम नुजाफैनो हाबोदों दिपालि बसुमतारी जोबोर गोजोननाय थाबाय आंनि एलबिसिम सफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय थेंकिउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय दिपालि बसुमतारी फंबायनोबो ओमफ्राय हेल' गुड इभिनिं सालायमालाय गम वेलकाम थेंकिउ स' माच माइल आने के लिए बहुत बहुत शुक्रिया ओमफ्राय मार्टिना मा होनदों आं फिसाथार ना बेनिखायनो सिनाया औ बिदिनो जायो नै बाजिर' मासआ होबाय आरो ना बाजिर' मास का एलबि डाल दिया है और कौन है अनकनास ब्लॉग रोमास के साथ एलबी देखने जा अभी डाल दिया है रुको ये मेरे को मैसेज आ गया और रोमास एस एम बोडो ब्लॉग का एलबी डाल दिया मेरे को नोटिफिकेशन आ गया ये देखो अभी देखता हूँ अभी मैं इधर जा रहा है हाँ ये है देखिएगा ना मालूम पड़ेगा ये वो कोना साइड पे देखता है ना लाल ग्रीन ये है मैं वो रो रहा है ना एक ये बाजिराव मास और कौन हेलो आं मा होनदों
आनकानास अके एसेम्बल दि थेंक इउ होनदो आरो ना थेंक इउ अनकानास बला ताना बिजाव दिपालि थ्रि लाइक डन थेंक इउ लाइकखौनो होआसै सासे मानसिया दहाय साबा जाबायमोन होआसै आरो ना एम बिआ दा ब्लग सफैनो हादों थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय नैबे गोजोन बेलासि सुदेम समाव आंखौहाय गावनि बेसेन गोसा जिउ समखौ दोनथ'नोब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आदानिसिम दिङा ब्र' लाइक डन थेंक इउ जोबोद गोजोननाय थाबाय आदा एम बि ओमफ्राय आनकानास बिस्वास करती हूँ सबको बाय यार डाली दिया थेंक यू आनकानास ब्लॉग थैंक यू बहुत बहुत शुक्रिया है और ओके दिङा बाय बाय थैंक यू आनकानास थैंक यू बाय बाय गुड नाइट गुड इवनिंग लाइक डन दिङा थैंक यू आनकानास थैंक यू बहुत बहुत शुक्रिया है और एम बि आदा सनाया मा होनदों आदा हिर'येना मा होनदोंथाय दिङा ब्र' आं बांद्राय कमेन्ट खालामनो सम मोननाय नङा दै नोंखौ मिथिखायो आं नोंखौ आदा नोंखौ मिथिखायो बा गावनि बेयावनो कमेन्टखौनो फरायनो हास्लाबा गोजौआव दावखोलांजोबो कमेन्ट हरबाबो सोर सोरनिया बोख्लायनानैसो फरायफिनो नङा होमबा आदा नोंगौ आं नोंखौ मिथिखायो बिराद बेस्थ' थायो नोंथ' फेस होनानै रायलायोना बिराद बेस्थ' थायो आं नोंखौ सिनायखायो आरोना मिथिखायो बेस्थ' थायो आरोना दिपालि बसुमतारी थेंक इउ अन थानायनि थाखाय थेंक इउ दिपालि आदै थेंक इउ स' माच आंनि नाम्बारखौ दाबो मोना मार्टिनजों लोगो जाबाय मार्टिनाव दं दे आंनि नाम्बारा दे नङाबा बाजै एस एम बटनाव दं दे आंनि नाम्बारा दे बाजै एस एम बटनाव नङाबा मार्टिनाव दं आरोना दिपालि फंबाय आंनि नाम्बारा ओमफ्राय नोंनि नाम्बारखौ मैया कमेन्टाव नागिरदोंमोन आं मोनाखै आरोना अबेयाव हरदों होननानै नागिरदों आङो नोंनि नाम्बारखौहाय ओमफ्राय मोनाखै आरो ना नागिरबाबो मोनाखै आरो ना नागिरबाय थादों अबेयाव हरदों होननानै ओमफ्राय बाजैया रायलायखोना रायदिया माथो सिरिसो थादों रायलायबाय आरो ना रायलायबाय बाजै मा होनो बाजै एस एम बड'आ रायलायबाय थेंक इउ बाजै रमास आनकानास कमेन्ट सेक बाजै आनकानासआ थांबाय आनकानासआ नैबे बाजै एस एम बड'नियाव थांबाय आरो ना नैबे बाजै एस एम बड'नाव थांबाय आरो ना आनकानासआ दासो बायलानानै थांबाय बाजै रमास मा ओंख्रि बानायखो होनना सोंदों ओमफ्राय जोंहाथ' दासो माबायाव थांदों मार्केटाव थांदों आरो ना ओमफ्राय बाजै रमास दिपालि खाम जयेन आदसा जयेन खाना बाजै रमास दिपालिया जयेनखाना मैयाहाय थांदों दाखालिबो थांदों जयेनखा बाजै रमास जयेनखा दिपालियाबो जयेनखा आरो ना ओमफ्राय एम बि खाम जयेन आदसा जयेनखा बाजै रमास जयेन जोबखा ओमफ्राय अके अप' होनदों ना अके अन होनदों आरो ना बाजै रमासाबो अनजोब थानाय मानि ओमफ्राय नै दय किटेन हेल' दिङा कि खबर दय किटसान हेल' दिङा कि खबर आदमी भालो आछे और खबर कि आपका खबर कि भालो ना कि क ओमफ्राय बाजै रमासा हा होनबाय ओमफ्राय दिपालिया मा होनदों दिपालि बसुमतारी र' आब' नों बिनि फन नाम्बार लानाय र' आब' आं बिनि फन नाम्बार लानाय सोरनि आब'निखौ दिपालि सोरनि नाम्बारखौ लानायथाय आब' आं बिनि फन नाम्बारखौ लानाय आदसा सोरनिखौ लानायथाय बाजै रमास थेंक इउ ओमफ्राय हेल' रमाजि गुड इभिनिं आथि साय नास्ता गुड इभिनिं साय नास्ता बाजै रमासखौ बुंदों आरो ना ओमफ्राय बाजै रमास अन ओमफ्राय दय किटिन हेल' दिपालि कि खबर दिपालि कि खबर कचुन
ओमफ्राय बाजि रमासा होनदों दयिं हाइ गुड इभिनिं थेंक्स होनबाय आरो दुयिंहाय खामानि मावगासिनो दं आरोना बाजै अब्लाना दुयिंहाय गुड इभिनिं होनदों ओमफ्राय एम एम बि आदाया मा होनदों आं अनआवनो दङ दै ब्र होनदों आरोना थेंकिउ स' माच एम एम बि आदानिसिम जोंनि बर'नि एक्टर ओमफ्राय दिपालि बसुमतारि फंबाया मा होनदों रदै आं गाइखेर दोनै दौनि फिसाफोरनो दे दे दौ दे सैमा फिसा दंना दौनो हागोन दे मा लाबोलायखो आदसा कमेन्टसो होदो आरोना ओमफ्राय अके गुड इभिनिं रमाजि दय किसान अके गुड इभिनिं रमाजी बोला था अभी रमा क्या बोला अन गैया बि एम एम बिया थगायखादों बाजि रमास आंसो अन दं ओमफ्राय दय किसान दिङा दिपाली को ब्लू दिया है ना दिपाली का ब्लू दिया नहीं ना उसको ब्लू दे देता हूँ अभी दे दिया है आपको दोनों को भी ब्लू दे देने का ना आपको तो दिया नहीं ना दोनों को भी दोनों के साथ ज्वाइन हो जाओ दोनों को ब्लू दिया था ब्लू दिया है दोनों को भी ब्लू दे दिया है ज्वाइन हो जाओ दोनों भी ज्वाइन नहीं होगा तो ज्वाइन करो बाजिराव सन आं हिन्दी रायज्लायनो रोङालै बाजिराव जा प्रब्लेम जायो आरोना आं गिनायबो मोना माबा बुंफ्लांजानो गियो आरोना सरि बाजै आं मा बुंनानै बुंबावनो आरोना ओमफ्राय दिपालि प्लिज जइन मि दिपाली आपको ज्वाइन करने बोला था ज्वाइन हो जाओ आप सब लोग को ज्वाइन करके आ जाना मेरा पास और मेरे को भी लाइक करो और सब करो एम होनदों आरोना अन होननाय जायो सोर सोर दङ प्लिज कमेन्ट गाइस आंबो बारा गोबाव होनो हानाय नङालै मानोना मोनाबाथाय गिनांगौबो जायो खोमसि जाबा मालाय जायगाफ्राव एम एम बि दिपालि खारबाय नामा आदा एम एम बियाथ' बेस्थ' होनदों दहयनो बेहा दखानावसो दं नामा ओमफ्रायो दिपालिया मा खालामदोंथाय फंबाया दिपालि फंबाय नों मा खालामदों प्लिज कमेन्ट दिपालि फंबाय मा खालामदों नोङो बाजैनियाव थांगोन ना थांदियाथाय माबाया मा होनो रुपालि रायबाय थागासिनो नामा ओमफ्राय हिर'सो 9120 सफैनो हादों आंनि एल बि सिम थेंक इउ स' माच आंनि एल बि सिम सफैनो हानायनि थाखाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय हिर'निसिम ओमफ्राय सापर होलायदो लोगोफोर सापर होलायदो आरोना सोर सोर ओमफ्राय ब्लु नांगौबा ब्लु बिनो हागोन दय किसान हेल' एम एम बि जी ये तो बहुत बिजी है अभी दुकान पे है क्या पता नहीं उसको अभी उसका दुकान पे रहता है इसके लिए बिजी होता है सब दिन को रात को वो बहुत ज्यादा ज्यादा से बिजी होता है उसको बहुत ज्यादा काम करता है ना इसके लिए बिजी होता है उसका और बाजि रमा अन ओमफ्राय अन दे आं डिउटिसो आयु बाजि रमास अन आरोना दे बाजि रमास डिउटियाव थादोंबालाय ओंखारलांनो हागोन बाजि नमास मानोना डिउटिखौहाय बन्द' खालामजाया आरोना डिउटियाव दंबा थांनो हागोन बाजि रमास थेंक इउ गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि बेयाव सफैनो हानायनि थाखाय बाजै रमासनिफ्राय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय बाजै रमास दे डिउटियाव थादो आरोना बाजै रमास दे बाजै रमास डिउटियाव थादो आरोना
ओमफ्राय हिर'सो आंहा मा होनदों ब्लु होदो दे अके अके ब्लु होनोसै आरो ना कमेन्ट खालामनानै दोनलांनांगौ आरो ना मानसिफोरनोबो फैदोंबाबो ब्लु होनानै ओमफ्राय कमेन्ट खालामनानै होनांगौ आरोना नङाबा मिथिया आरोना कमेन्ट खालामाबा सिनाया आरोना नोंखौ बेग रिटार्न खालामफिनोबा एसे भुल गोरोन्थि जालाङो थालाङो बे समावनो कमेन्ट खालामनानै गालांखानांगौ बयबो लोगो जालायोबा आरोना ओमफ्राय बे समाव सफैनो हादों दैथुन बसुमतारी लाइक डन थेंक इउ स' माच आंनि एलबिसिम सफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय दैथुन फंबायनिसिम ओमफ्राय दय किसेन अके अके बलाय आरो बाजिराव मास आं थागोन आयै बाजै सना जिउ आयै बाजै सना मा होननानै बुंबावनो आं ओमफ्रायो हिर'सो अके अके आदा ओमफ्राय एम एम बि ब्लग आदा हिरुवा बुंदों अके ओमफ्राय हिरुआ बुंदों अके अके ओमफ्राय दैथुन फंबायसोना अनल' आदा आं ओंखाम जानो आइयै ओंखाम जाबाय आरो ना मा ओंख्रिलाय फंबायसोना मा ओंख्रै फंबाय नोंना मा ओंख्रिलै फंबाय दैथुन जोंना मा ओंख्रि जोबोद जोबोद साबायखर थांबाय फंबाय नोंनिसिम आंनि एलबियाव सफैनो हानायनि थाखाय दैथुन फंबाय सानफ्रामबो फैबाय थाखायो आंनि एलबिसिम आंबो नोंनाव थांबाय थाखायो आंनाव फैग्राखाय बिराद गोजोननाय थाबाय आरो लाइक खालामबाय थायो टाइमखौ गारनानैब्लाबो थाङो आं खारखोमा खारखोमा आरोना बयजोंबो बयखौबो हेफाजाब खालामनानै फैयो दसेनो नटिफिकेसना बयनावबो हाबो नालाय ओमफ्राय हिर'सो क्या बलथाय मारै दं आदा आदसा मोजाङै दङ हिर'सो मोजाङै दङ हिर'सो आं मारै दं आदा होनदों मोजाङै दं फाइन फाइन दायो एसे मोजाङै आरोना एप्रिलाव थांसिगोन फंबायमोन आदामोन बाजैमोन दायो आं एप्रिलावहाय 9 थारिखआव टिकेट दानबाय आरोना एप्रिलनि 9 थारिखआव टिकेट दानबाय आरो न'आव थांसिगोन ओमफ्राय एप्रिलावसो आरोना मास मोननै दंबावसो दान मोननै दंबावो 2 मास अनलि अप्रैल 9 तारीख को जाना पड़ेगा घर पे गाव जायैगा गाव सोले जायैगा मारै दं होनदों ओमफ्राय दैथुन फंबाया मा होनदों मोनथिया नायबासो मिथिगोन आदा मिथिया आरोना नायब्लासो मिथिगोन आरोना दे जादो फंबाय जादो दे जाग्रोदो आयु आधा घन्टा बारबाय माथो आंना टाइमाबो माला बायनाय बिदि टाइम जाबाय वान दा फर गामिं थेंक इउ स' माच माइ एल बि स्क्रिम आने के लिए बहुत बहुत शुक्रिया है ओमफ्राय आंनि एलबिसिम सफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय दासो फैदों आंहा थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथुमनायब्लाबो आंनि एलबियाव सफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थांबाय दा फर गेमिंनिसिम ओमफ्राय दासो फैनो हादों आरोना थेंक इउ फैनायनि थाखाय लाइक होदो अननानै लाइक होआखैबा ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम फैदों खोमा वाइन दा फर गेमिंआ ना ओमफ्राय मोजां होनबा आदा आइदि हरदो होनदों आरोना आइदि हरदो होनदों ना आइदि हरदो अनोबा आइयो आइदिया आंनाव दंखायो दंनायालाय मोनसे र' आं थांनि आरोना आंखौ ब्लु होनानै थांनि आरोना र' आं कमेन्ट हरग्रोनि बेनिफ्राय आं ब्लु होनानै लानो आरोना आइदि हरदो होनदों आरोना आइदि मोनसे दं आरोना आङो नावजोंसो हरगोन आरोना ओमफ्राय हेल' सार आं गोरिब सफैनो हादों थेंक इउ स' माच आंनि एलबियाव सफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय दि के आर'नाइ हाय होनदों आरोना थेंक इउ स' माच आंनि एलबिसिम सफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय वान्दा ओमफ्राय लाइक डन सार थेंक इउ आं गोरिब जोबोर गोजोननाय थाबाय नाव गाबदो आरोना नावखौ ब्लु होनानै नोंसिनिखौ आं साब खालामसै आरोना नावखौ ब्लु होनानै आं नोंसिनाव थांगोन आरोना ओमफ्राय वान दा गेमिं फर गेमिंआ आं फैखायो माथो फैखायो आरोना थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय साब खालाम दे साब खालामदो होनो ओमफ्राय हिर' अके आदा थेंकिउ हिर' होनदो आरोना थेंकिउ ओमफ्राय जिर' मास ओमफ्राय र' आङो सोरबा जयेन खालामनो नालाय आइदि दंबा होनदोंमोन नालाय बेखौहाय आइदि हरनाय बायदि खालामसै आं बहाय थांखोथाय ओमफ्राय बाजिर' मास ओमफ्राय मा खालामदों होनदों आरोना नै ओरैनो दङ दिके आर'नाइ ओरैनो दङ आरोना एल बि होगासिनो ओमफ्रायो आं गोरिब मोनसेल' होआदै औ ओमफ्राय आदा होनदों आरोना दिखिया ओमफ्राय आंसो होनदोंमोन आदा आदसा दे
आं थांसै आरोना ओमफ्राय नोंनि फन नाम्बारखौ बोरै मोनगोन बुंलाय फन नाम्बारखौ बिराद सिन्था खालामबाय नामा नोंहालाय मोनगोन सिन्था खालामनाङा आरोना मोनगोन आरोना नों सिन्था खालामनाङा आदसा आङो बिजों थाङा आरोना नैबावसो थांनांगौ आरोना बावदों आरोना आइदि बिनाया नैबाव थांबाय आरोना हिर'स्रिनाव थांबाय आरोना साब जाबाय आरोना अला थुनसै 400 नय ना ओमफ्राय 400 10 जासिगोन आरोना ओमफ्राय माथो एल बि होआ एल बि होजाबाय आरोना एल बि होनो टाइम जाबाय आरोना होजाबाय ओमफ्राय अला थुनसै आरोना नोंखौ अलाव थुबाय आरोना बेजोंबो नटिफिकेसन हाबहैगोन ओमफ्राय एल बि हो आरोना एल बि होबा एल बि आव हाबहैगोन आरोना ओमफ्राय उलाव थुबाय आरोना ओमफ्राय दिपालिया बुंदोंमोन नालाय ओमफ्राय दे हर होनदों ना आं गोरिबनो हरखानाय ओमफ्राय वेनदा दिकि आर'नाइ साब खालामबाय दे अके थेंकिउ ओमफ्राय मेमबि आदा अके ओमफ्राय सोर दाय आदा होनदों आरोना ओमफ्राय दिपालिया नोंनि भिडिअ'आव आंनिखौ हरना दोननि दै आदा औ दे हरनानै दोन मैया जि नागिरबाय थादों आङो अहाय हरदों बेलाय होननानै सर्ट भिडिअ हरनानै दोनबाबो जायो आरोना बारा कमेन्ट फैथ'वाखै दा मानि ओमफ्राय हिर'स्रिया होनदों अके आं होथ'वाखै आदा औ होथ'वाखै आरोना आदसा दे होनो हागोन दा नोंना बिराद थांबाय आरोना 50नि एसे बाराबानो 100 जाबानो एल बि होनो हायो आरोना बयबो ओमफ्राय एल बि आ मानि थाखाय वाच टाइम बारायनो थाखाय एल बि होननांगौ जायो आरोना बयबो वाच टाइम मानोना जों भिडिअखौ लाबोनो हास्लाबा जायो नालाय ओंखायनो एल बि होनांगौ सानसेयाव ओरैनो हगार हरनो नाङा आरोना ओमफ्राय सोरनो होआखै दिपालिनो होआखै खोमा आङो ना दिपालिनो आं थांनायनि आरोना आंनियाव थांनि आरोना दिपालिनो होआखै जानो हागौ नायनि आरो दिपालिनो होदों ना होआखै दिपालिनो होबाय होनाय आरोना नावजों होनाय आरोना साब खालामनानै फैखानाय दिपालि बारायबाय नोंनाबो दा खनसे हरबावबाय आरोना ओमफ्राय एम बि आदानो होखानाय आरोना मोननैजोंबो सब खालामखानाय ओमफ्राय आदा होनदों आरोना हिर'सोआ होनदों आरोना ओमफ्राय जागोन आदा अके थेंकिउ जागोन ओमफ्राय हरबाय आरोना कमेन्ट हरनाय नङा आरोना नावजोंहाय आं साब खालामनानै फैबाय ओमफ्राय नै जिरिना फाग्लिया फैयालै आंनाव साला हेल' फ्रेन्डस होनदों थाङालां बेनाव जा थांबाय थायो कमेन्ट हरबाय थायो कमेन्ट ओमफ्राय दिके आर'नाइखौ नांगौ नामा बाजिराव मासन दिखि आर'नाइ ना र' आं दिखि आर'नाइनो थांनायनि आरोना र' आं थांनि दिखि आर'नाइ नोंनाबो जाहैबाय आरो साब जाबाय ना अलाव थुबाय गंसेजों थुबाय ओमफ्राय बेयाव जोंहा सफैनो हाबावदों मा होनदों बाजिराव मास अन ओमफ्राय वान दा होनदों आंना 1K जाबोसै होननो हायो औ आयु 1K होबासो जाबासो होनो हायो माबोरै जाखो सोरनाबा बिदिनो जागोन खोमा ना आंथ' मिथिला आरोना बेखौहाय ओमफ्राय मा होनदोंथाय एल बि होनो हायो होनदोंना दैथुन फंबाय अन ओमफ्राय बाजिराव मास देखि कमेन्ट जयेन आदसा बेनो ब्लु होनसै होनबा ना ब्लु होबाय आरोना जयेन खालामहैदो जयेन खालामलायदो बाजिराव मासखौबो जयेन खालामदो दिके आर'नाइ ओमफ्राय आब' होनदों आरोना ओमफ्राय वान दा खाम जइन आदसा खाम जइन बयबो जइन जालाय ओमफ्राय वान दा अके रमास होनदोंना अके आब' रमास होनदों आरोना अके रमास होनदों आरोना जयेन खालाम बयबो जयेन खालामलाय जायो आंना होनदों आरोना वान दा ना ओमफ्राय वान दा फर गेमिंआ जायो आंना औ सल्लिसथानोसै माथो मालाबानो आधा घन्टा बारबाय ओमफ्राय जायो आंना होनदों आरोना बिराद मोनाबायलै ओमफ्राय दिपालि फंबाय सनाया मा होनदों हेल' आब' रमास गोदै कि खबर आब' रमास गोदै कि खबर आं ब्लुबो खारसै आरोना ओमफ्राय वान दा नाबोथ' जाखाबाय थेंकिउ स' माच आंनि बिसिम सफैनो हानायनि थाखाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय
हाब जि थाम्फै अरो माथो बा आं गोरैबा थांबाय नामाथाय आं गोरोयबा थांबाय खोमा आं गोरोयबा थांमायगोन जाया आंना होनदों आरोना ओमफ्राय हेल' आब' रमास नालाय दिके आर'नाइ साव होबाय आं रिटार्न होदो अनोबा होनदों आरोना हिर'आ ओमफ्राय दिपालिया होनदों हरबाय दै आं नोंनो नाम्बारखौ आदसा थेंकिउ हरबाय आरो ना जोबोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय थाम्फै बिराद अरसो गारबायलै ओमफ्राय बाजिराव मासआ मा होनदों दि के कमेन्ट सेक रिटार्न प्लिज होनो आर ना कमेन्ट खालामनानै ओमफ्राय जइन खालामना होननानै हो आरो ना बयबो जइन खालामलायदो आरो ना दिके ओमफ्राय जयेन खालामहैदो आरो ना ओमफ्राय आं ब्लु बोखारबाय आरो ना बयनिसिमबो बोखारबाय आरो ना ओमफ्राय थेंकिउ थास ब्लु आदसा बाजै मासनो ब्लु नांगौ नंगौ आरो ना उम एसे गगा मोनदोंलै दिनै ब्लु होबाय आरो ना सानैनोबो ब्लु दङ आरो ना हिर' कमेन्ट जयेन होनदों ना बाजिर' मास ओमफ्राय दिपालि आं नेट बबेनिमोन मा होनदों आं मा होनदों ए ए नों बहानिमोन नै बावबायबो आंखौ बा ओमफ्राय हिरुसआ मा बुंदों कमेन्ट आवनो हरसै आं नाम्बारखौ नांगौबा औ हरजायो आरो ना औ नैबेयावहाय बेयाव कमेन्टखौ माबाखौ नाम्बारखौ हरनाङा दे नाम्बारखौ हरनाङा बेवहाय नाम्बार हरनाङा ना सोरबा बिबाबो एलबियाव नाम्बारखौ हरनो नाङा आरो ना ओमफ्राय हरोबा नोङो मोनथाम मोनब्रै ससे हरनांगौ आरो ना दा नांथ'ला आर ना नाम्बारखौ दे हिर' नांथ'ला आरो ना आं एलबिखौ दोननोसै आरो ना एसे माने आंहा बेस्थ' जायोना थांसै आरोना लोगोफ्रा दा माबा माबि बुंगोन ओंखाम संनाय मानाय बिराद दावराव जायो ओमफ्राय दैथुन फंबाय अन थेंकिउ जि गोबाव थाबाय आरोना दैथुन फंबाया जा गोबाव थाखाबाय आरो ना ओमफ्राय हिर'सोआ अ लोगोफोर आदसा बाजिर' मास दि के रिटार्न प्लिस होनदों आरोना ओमफ्राय रमास अफिसियेल आब' होनदों ना रिटार्न खालामना हो ओमफ्राय दैथुन फंबाय अन ओमफ्राय खालामबाय आं रमास होनदों आरोना वेनदा खालामबाय आरोना ओमफ्राय दि के आर'नाइ आइ होनदों आरोना जोबोद गोजोननाय थाबाय नैबे गोजोन बेलासि स्टुडेन्ट समाव आंखौ गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि बेयाव नुजाफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिनानै दिनैनि बेखौ बेखिनियावनो लाखिथ'नाय जाबाय लोगोफोर थेंकिउ स' माच आंखौहाय सापर्ट खालामफैनो हानायनि थाखाय खालामफैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरबाय बयनिसिमबो ओमफ्राय दिपालिया मा होनदों जागोन दे आदा औ जागोन दे जागोन ओमफ्राय नांथ' मा होनदों नांथ'गोन दै आंनो होनदों आदसा नांथारगौ होनदों आरो ना नांथारगौ दे आंनो होनदों आरो ना आदसा दे औ मोनगोन दे सिन्था खालामनाङा ओमफ्राय आंनाव कमेन्ट खालामग्रो रायलायग्रोगोन आरोना आङो नोंनो डाइरेक्ट हरग्रोनाय नङा नोंनि नाम्बारजों फन रायलायग्रोगोन आङो डाइरेक्ट हरग्रोनाय नङा आरोना मानोना एसे प्रब्लेम जालाय लायो बयबो दिके ओमफ्राय आदा होनदों आरोना ओमफ्राय हिर'स थेंक्स आदा अके थेंकिउ वेलकाम थेंकिउ स' माच ओमफ्राय दैथुन फंबाय अन ओमफ्राय दिके ओमफ्राय वान दा गेमिं अन थेंकिउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय सोरबा माबाखौ लाइकखौ बोखारलायबाय नामा सासे हिर' डन सेक रिटार्न प्लिज ओमफ्राय हिर' बाजिर' मासखौहाय माबा आरोना रिटार्न खालामनानै हरफिन ओमफ्राय कमेन्ट खालामनानै गारबोखाबाय दा कमेन्टाव थांनानै जिखुनु जाया भिडिअ नागिरनानै कमेन्टखौ रिटार्न खालामदो ओमफ्राय बेयावनो साब खालामनानै गारबोदो आरोना साब खालामलायनांगौ बयबो गावजों गाव हेफाजाब खालामनांगौ मदद खालामलायनांगौ बयबो नङा होमबा ओमफ्राय बाजिर मासआ मा होनदों वेन दा कमेन्ट आदसा खाम होनदों आरोना वेन दा खाम होनदों आरोना वाइन दा फर गेमिं खाम बेखौ होनदों आरोना ओमफ्राय थेंकिउ स' माच बाजैमोन आदा होनदों आरोना आयै आदा होनबाय आरोना आर'नाइया दिकि आर'नाइया ओमफ्राय रमास आं रिटार्न
होखानायसो होनदों ना ओमफ्राय एम एम बि अके थेंकिउ होनदों ना अके थेंकिउ एम एम बि आदा ब्रादार ओमफ्राय आङो एबिखौ दोननोसै आरो ना थेंक इउ स' माच आंनि एलबिसिम सफैनो हानायनि थाखाय बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै एलबिखौ दोनथ'नो सानबाय आरो ना ओमफ्राय हिर' ब्लुमिया दायो ब्लु बियाव दंमोन आयो आं एलबिखौ दोनसैमोन फंबाय हिर'सो ब्लुखौ बोखारदोंसोमोन आङो दे थांब्रबदो होननानै दसे थांब्रबदो आरो ना दसे थाबावनोसै आरो ना दे ब्लु होबाय आरोना दे थांदो आरो ना ओमफ्राय दैथुन अन ओमफ्राय खालामबाय आं कमेन्ट सेक नाय होनदों आरो ना खालामबाय नो बाजै मासखौबो ओमफ्राय दि के आर'नाइ बाय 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 आदा थेंक इउ स' माच बाय बाय गुड नाइट फंबाय ओमफ्राय दिके अके आदा थेंकिउ बाय बाय गुड नाइट दे ओमफ्राय दिपालि एसे एसे सेंग्रानो सोरनिबा हेल्प खालामनांगौ जायो आदा औ औ औ खालामनांगौ जायो आरोना अके थेंक इउ होनदों आरोना हिर'सो ओमफ्राय दिके आर'नाइ ओमफ्राय दिके आदा औ ओमफ्राय आंनावबो कमेन्ट होनानै गालांनांगौमोन आरो ना थेंक इउ स' माच आंनि एलबिसिम सफैनो हानायनि थाखाय गासैनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय एलबिखौ दोननोसै आरोना फंबायमोन ओमफ्राय बाजैमोन आदामोन ओमफ्राय दैथुन फंबाय अन ओमफ्राय वान दा कमेन्ट सेक रिटार्न प्लिज खालामबाय नो वान दायाबो खालामबाय ओमफ्राय एम एम बि आदा ब्रादारा अके ओमफ्राय बाजिर' मासआ अल निउ फ्रेन्डस रिटार्न प्लिज रिटार्न खालामनानै होलांजोब बयबो रिटार्न खालामलायजोबनांगौ आरो ना ओमफ्राय कमेन्ट हरखाजोब्बाय बयनोबो रिटार्न खालामलायदो ओमफ्राय दि केब आर'नाइ आरोना थेंक इउ स' माच आंनि एलबिसिम सफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय सोर दंबावोथाय बाजिर' मास दे दोननोसै आरोना बाजिर' मास आंबो दोनसै आरोना थेंक इउ स' माच आंनि एलबिसिम सफैनो हानायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय बेजों लोगोसे आं एलबिखौ दोनथ'नोसै आरोना दे लाखिथ'लायसै आरोना सिख्ला सिख्लानो मोजांनोसो सोरनिबा हेल्प खालामनो होनदों आदा आदसा औ औ औ ओमफ्राय दैथुन फंबाय अन ओमफ्राय दिपालि अके आदा बाय होनदों आदा दिपालि फंबाय आरोना थेंक इउ बाय बाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै दिनैनि बेलासिनि एलबिखौ लाखिथ'नाय जाबाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोजोन खुसि गोजोननायखौ जासिहरबाय थेंक इउ स' माच बाय बाय बाजैमोन फंबायमोन दे बाय बाय गुड नाइट